पहले सिगां खुलुमखा सिनि अर जायगा फाइमान जाफायनि सिनि मेडियानो पहले सिगां हामबाय मारावो तै दिनै जे जों अर जायगा गथंलायमानि अर फाइमान जाफायजाक सिनि मण्डलनि वाइस प्रेसिडेंट बिश्वकलय महोदय तै फाइमान जाफायजाक बागमु मण्डलनि जनजाति मोर्चानि प्रेसिडेंट बरम गोनां कान्ति कुमार मौसम महोदय जों दिनै प्रेस मिट मा खायमानि कारण गांखे थांनाय 31 तारिख मंगलबार तै मिया 1 तारिख बुधबार हर जेसिनि खैफुलुं पाराओ तै लखन पाराओ जे याक बैसो नामजाक बुम मा होनै जे एलाकाओ बेलायखोनो कुटुम बा बेलायखोनो वानामा सोंसा हमहायख्लायै प्रसारङै दंमोन तै तै सिनि भारतीय जनता पार्टी नो जे याक्सि सलमानो तै किसुता प्रेस मिट खायमन बां बायधता मांखा तै जों मा फायलायखा आं गयनाय दिनै अ प्रेस मिट नो कक सावनि बागै सिनि फाइमान जाफायजाक सिनि मण्डलनि जनजाति मोर्चानि सभापति बरम गोनां कान्ति कुमार मौसम महोदयनो प्रेस मिट कक सावनि बागै आं जरावजा बे पहिलावनो प्रेस मिडियानो हामबाय मारावो ओंखे दिनै प्रेस मिट अरो मिडियाव फायमानि कारण तो जोंनि मण्डलनि जिएस सराय के साखा नायदि भारतीय जनता पार्टी 2018 सिमी सरकार फायवै ताक पर्यन्त इलेक्शन तो फायव थाङो ओंखे जों प्रत्येक इलेक्शन समयनो जों कैम्पेन खालामो ओंखे लॉ एंड ऑर्डर मेंटेनेंस खालामो जों कैम्पेन खालामो ओंखे 2018 सिमी जों नायखांख्लाय दिनै पर्यन्त जोंनि बागमा विधानसभाओ कोनो इलिगल एक्टिविटीज बीजेपी नि तरफ থেকে गथना खालायखा बा बीजेपी नि कार्यकर्ता बैनो बुखा तखा अबाय कोनो प्रॉब्लम खालायाखै अंखे हठाৎसा लाई थांनाय 3 तारिख 3 मास ट्यूसडे नि हरो तै 1 तारिख 4 मास एप्रिल वेडनेसडे नि हरो जे लोकल मेड बम खितार जाखा अबो सिक्री जाखा अमो खालाय जाखा आक्रमण खालाय जाखा हिनै जों खोनाखा ओंखे ससियेल मीडिया नि माध्यमै जों नुबोनुखा ओंखे ओ जाकाओ जों कायसा नुकमानि ससियल मीडिया नि माध्यमै जों कायसा नुकमानि दङ ओंखे जत लोकरबन निचयनो नाय तंखना नुबैबो तंखना डायरेक्टली बीजेपी नि थेमरां रक हिनै कायसा जे कक सामानि अब तो जों बीजेपी नि तरफ থেকে जों किसा जलेमानिया हायपानो जों किसा जाजाया कारण नायदि अब जेकुनु बुफा बा जेकुनु गार्जेन बैसाबतै न बुदि तकदि सामुं सेत्रा खालायदि नै केबो बुफा केबो गार्जेन निजे निजरायनो फोरोंया तेमन बीजेपी भारतीय जनता पार्टी निजेनि कार्यकर्ता वर्कर्स अफनो अबहाय आक्रमण खालायदि अनलॉफुल एक्टिविटीज खालायबानि बागै जों फोरोंया ओंखे ओ जाकाओ जों आशा खालायो बीजेपी नु खालायबो हिनै जे कक कामानि अब पब्लिक निचयनो अंडरस्टैंडिंग खालाय माननाय अब तो गतना ओङै मानो बीजेपी देंखा ना सीपीएम देंखा कांग्रेस देंखा
साबो खलायका मकल बाय थांग तो के नुगिया अंके ओ जाकाओ तै कैसा पाते नो दुस रवै बा याक्सी सुरै तो आबो तो गैया बने बागै जों रिक्वेस्ट खालामनानै मुचुङो ओ मिडियानि माध्यमै ना जेहेतु बसकाङो अबाहाय उयाना तेखि जुदि अंडरस्टैंडिंग नि बिसिं तै जों पीसफुल लॉ एंड ऑर्डर मेंटेन खालाय जों प्रचार खालायनाय ताबो जों खालाय दङ चिनि पार्टीनि तरफ थेके डोर टू डोर कैंपेन चलै दङ रैली खालायो चिनि कैंडिडेट रैली खालायका जत कार्यकर्ता बो रैली खालायका लगे रवै अंके जेकुनु जाकावो न जे जाकावो रैली खालायो जे जाकावो डोर टू डोर कैंपेन खालायो ओ जाकावो अनलॉफुल एक्टिविटीज ताबुक जरातै नुजाया पीसफुल कैंपेन खालायलायो अंके जों तैबो मुचुङो ओ 20 किला बाग मावो जत पार्टी बुथ सानवानि अधिकार दङ जत पार्टी कैंपेन खालायवानि अधिकार दङ अंके जतनो जों लॉ एंड ऑर्डर मेंटेन खालायबै पीसफुल कैंपेन खालायलायनाय अंके तै कैसा आं सानानो मुचुङो जुदिओ अबाहाय ओ बम खितारनाय बा एबा आ जाकाओ बम देखितार खा तुम्हारो खा जेफा अनलॉफुल एक्टिविटीज खालायखा बरक ओ बरक न क्लियरली आइडेंटिफाइड खालायबै रमानि ओंथों अंके रमजागै आं बीजेपी नि कर्मी जस्ट एग्जाम्पल आं बीजेपी नि कर्मी बीजेपी नि कार्यकर्ता सामंग सित्रा खालायते बीजेपी हंजाखा अबाहाय बरक न बीजेपी कोनो मते बर्दाश्त खालायनांगला जों इलिगल एक्टिविटीज खालायनाय बरक न बीजेपी लगेव तन्या जतनो बीजेपी सबके साथ सबके विश्वास ओस कगनते जे सामंग तांगमानि जत बाय तंगानि जत बाय मिलिबै सामंग तांगमानि अब बीजेपी नाय बने बागै कैंपेन खालायथानियो एबा जेकुनु पार्टी नि बागै सामंग तांथानियो जों अनलॉफुल एक्टिविटीज खालायबै चिनि बुथ आदाय खालायवानि बा बुथ जितेवानि बीजेपी कुनु समय नाया अंके जेकुनु पार्टी न जों पार्टिकुलर भाबे सीपीएम अंथों त्रिपुरा अंथों कांग्रेस अंथों जेकुनु पार्टी न जों पार्टिकुलर पार्टी हिसाबै शत्रु हिसाबै जों नाया नबो नायग्ला बसकाङावबो कारण इट इज डेमोक्रेटिक पार्टी रुल्स जों जतनि डेमोक्रेटिक रुल चिनि अब चिनि डिग्निटी चिनि राइट न नावानि बागै जाननि बागै स्पीक लाउडली बनि बागै जों पीसफुल कैंपेन खालायनानै मुचुङो चिनियागो तै बिसि दिन बकरैखा ओ दिन किसी सब बिसिङो जत पार्टी न जों पीसफुल कैंपेन खालायनाय अंके जुदि अबहाय इंसिडेंट ओंगै मानो ओ जागावबो बिफोर प्रॉपर आइडेंटिफिकेशन जेकुनु पार्टी बाय पार्टी अमुक पार्टी से अबहाय खालायखा अमुक पार्टी से अमुक हाय खालायखा अमुक कैंडिडेट से अबहाय रहबा अबहाय जिनिस ता ओंथों अब जों मुचुङो पार्टी न जों मेंशन खालाया कारण सोशल मीडिया माध्यमे नुजाक दङ सराय सरायके जे नुनाय बनसिनाय ब पार्टी ओ प्रेस मीट खालाय ओ कौन साका आइफानो जों ओ जे कक सानाय अबनबो जों पार्टिकुलर भाबे जों अम मेंशन ताम होना कलाय अब माप सानथों अकथों हमाने कगया जों जस्ट रिक्वेस्ट खालायनानै मुचुङो हयतो बनि कार्यकर्तानि नगसे अबहाय घटना घटे जले बै फानो अंखा अब फानो अंखा सावै मानो आइफानो जोंनो हायके सावो होनो जों जले मानिया जों जस्ट रिक्वेस्ट खालायनानै मुचुङो
boskango obahai ungphano before proper identification particular party no obahai direct sabani ta ungthong obono jini request नरले साइदेमान खाचे ओ जे बुम खिथा जानाय आबरक ब पार्टीनि नरले साइदेमान ताक जरा tak পর্যন্ত তো जों সাইমায়াখো কারণ অবতো জানে যার পার্টিনো যত ব্যস্ততা ক্যাম্পেইন খালাইবানি বাগে আংকে আবনো আইডেন্টিফাই খালাইनानै প্রশাসন दङ जों ताइसिङावबो चिनि किलानि ओसि बाय मिटिं खालायफायखा मालायखा যত पार्टिनो दङ आरो चिनि ओसि साहेब सावो अब चिनि दायित्व पुलिसनि दायित्व जों आइडेन्टिफाइ खालायनाय जों नायथुब कारिनाय हिसाजा बनि बागै जों डिपेन्ड खालायखा पुलिस प्रशासननिया